लाबाय हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दिनैहाय दायो जोङो हासबेन्डजों आंजों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों गोजानाव नङा आरोना नै खाथियावनो ओमफ्राय नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम ओमफ्राय आं दिनै एसे खुसिबो आरोना मानो ओमफ्राय मोनसे बुस्थुखौसो बावगारदों प्लास्टिक लानि नामा गुमा मोनगोन खोमा गाबा इदियाव मोना माइ हाबासोनो आंलाय गुमा मोनगोन खोमा साननानैसो प्लास्टिक लानांगोन होननानै सानगासिनो दंमोन आरोना दहायनिफ्रायनो होमबालाय थौदो थांसै नायलांबाय थादो जोबजासिम फैदो साफाथार दैयाबो जि गोजोंनो दांनायनायनि र' गुसु खोमा माबा गानायनाय नङा फिस्लायगोन ओमफ्राय लोगोफोर दानि आङो इन्ट्र' भिडिअआवथ' खोन्थायाखैमोन ना माबायाव फैनो नागिरदों आथुर जानानै माने खोन्थायासै आरोना नै दायो मोनफैबाय जोङो माइ नायनो फैदों आरोना लोगोफोर फोथाराव फैया जि गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनैसो फैबाय आरोना ओइ नै सौलुगोन नोङो नायनाय फोथाराव फैया जि गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय दिनैसो फैबाय ओमफ्राय माइयाबो जि मोजां जादों एबार साबसिन जादोंना माइया थांनाय बोसोरनिसाय नै जि मोजां जाखादो बिदां फरानो अनथावथावनो नै इफोरो मोनबाय नैबे मोनाखै बे मोनथ'वाखै आरोना नै मोनबाय नैबेखिनिया आं थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन मोनदों आरोना माइखौ ओइ अबेयाव मोनहैखो नोङो इसेम नामा गासिबो इखिनिया ओइयालागि नामा होमबा इखिनिया हाजासिगोन संना हाजासिगोन खोमा सं इखिनिया ओंखायनोथ' अखा गारबाथाय हाजासिगोन इखिनिया ओमफ्राय नैबेखिनिया मोनाखै आरोना लोगोफोरनि गोथाङैनो दङ ओमफ्राय होमबाबो जि अनथावथाव जादों नायलायनि बिदांखौ लानायनि नै मोजां जादों अनथावथावनो इ मोनथ'वाखै आरोना लोगोफोर जायखिजाया इयो इनिफ्राय बांसिन बिदां फरा जादों खोमा ओमफ्राय खिन्थु मोनथ'वाखै आरोना ओमफ्राय नैबेयो मोनग्रोसिनबाय हाजासिगोन आरोना साननैसो उनावनो हानोसै बेखौ सासेया माथिं मोनहैखो नायलाय ह बेसेबा गोजानाव मोनहैबाय थौनाय आगोलाव थौनाय बैखिनिखौ नायहैनि आङो माबा मा होनो गुमा मोनगोन होननानै प्लास्टिक लालायनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर गुमायानो गैया मासेबो हासबेन्डआ होनाबाथ' आं लाबोबायमोनानो आरोना प्लास्टिक लानो होननानै एकदम थब जाखाबोदोंमोन गुमा जि जानो लुगैदोंना आं लोगोफोर ओरैबायदि बरिया बाथोन देनानै जागौमोन आं गुमाखौ मोननाय मोनबा माइ गेजेर एब्लेनो नागिरलै नोङो उपाय गैया दा अबाव गुमा मोननो हाबाथाय नागिरनो फैनांसिगोन आरोना ओइ जि मोजां जामारदोंहाय एबार माइया अनथावथाव ना थांनाय बोसोरनिसाय बिराद मोजां जादों आरोना एबार लोगोफोर माइया बिदांफोरा एकदम फरा जादों खुला ओंखारबोथाराखैमोन ना जोङो दिनैसो फैबाय आरो अखाबो हास्रो जाबाय दंना जायगाफोरानो जि लेथ्रा जाजोबना दं जाना ओंखारबोनोनो बायो आरोना ओमफ्राय दिनैसो ओंखारबोबाय माइ नायनो थांनि र' होननानै मबाइल गोदानजों भिडिअ लानो मोननायखाय दिनै बिराद खुसि आरोना आङो लाबोनानै माने साननैयानो जाबाय ओमफ्राय दिनैसो भिडिअ बानायनो मोन्दों आरोना लोगोफोर मबाइलखौ लाबोनायाथ' साननैयानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैसो भिडिअ बानायनो मोन्दों ओंखायनो बिराद खुसि आङो दिनै ओंखायनो दहाय होन्दोंमोन ना आङो दिनै आङो खुसि एसेमान होननानै एसेमान नङा बुरजायानो माइ फोथाराव फैनानै भिडिअ लानो मोननानैथ' बांसिन गोजोननाय मोनबाय आरोना आङो लोगोफोर खायमा नुहुरांनाय लागि आरोना लोगोफोर एकदमबारे ओरैहाय बै मोननायफोराबो देनो रिल्स बानायना होदो इसिमाना नोब्रा लाफैदो गोलोमजोब्बायसो रिल्स लानानै ओमफ्राय मा होनो सेल्फिथिंजा बारा मोजां नुवालै ना लोगोफोर नोंथांमोना मिथिया आं जायखिजाया जानला मानला लाबाय आं इफोरनि बिखय जेबो मिथिया नोंसो बानायनानै दोनखानांगौ मिथिबाय आंनाव सोंनाङा आं जायखिजाया लानो मोनबानो जायो आंना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना खोन्थाहरनो बावनाङा आरोना दिनैनि भिडिअ क्वालिटिखौ माबायदि नुदो मानो होनबा आङो गोदान मबाइलजों बानायदों नालाय दिनैहाय खुसिजोंनो एकदम माइ फोथार नायनो फैब्रबलायबाय आरोना आङो मबाइल गोदान मोननायखाय ब्लगखौनो साननै जाबायमोन बानायैया दाखालि बानायनायखौ मैयासो होदों नालाय आङो ओमफ्राय दिनै बानायनायखौ दिनैनो होसिगोन आरो फैनाय जोंखौ फट' लाना फै रिल्स लाना गोलोमजोब्बाय आं मानसिया
ओमफ्राय मोखाङाव जि दागो दं पुरा नुजोबो आरोना बे मबाइलाव ओमफ्राय बै सिगाङाव आं बानायबाय थाग्रा मबाइला एसेबाबो माने मानसिखौ एसे गुफुर नुहैयोमोन आरोना ओमफ्राय नै दायो नों जेरे एरैनो नुथारगोन आरोना ओरैबायदि आसरितसो मबाइलानो ओमफ्राय आंनाव मा दं दागो ओमफ्राय सबाय बिमा नुजोब्बाय नै आंनाव सबाय बिमा मोननै दंना खावलायाव नै पुरा ख्रा ख्रा नुदों ओमफ्राय बै सिगाङाव ब्लग बानायबाय थाग्रा मबाइलाव बेफोरखौ नुवामोन आरोना लोगोफोर एकदम गुफुर फुरगेवगेवसो नुयोमोन एसेमाना सिगां फार्स्ट लाबनायाव बेबो मोजांमोन उनावहाय बोराय जालांबायना मबाइला गोबाव जालांबायना ओमफ्राय बिदि जालांबाय आरोना ओमफ्राय नै दा बेयो गोदान नालाय एकदम आसरितसो नै जेरै दं मानसिया ओरैनो आंनिसाय बे एसे गुफुरसिन नालाय बेखौ साबसिन नुखायो नै ओमफ्राय आंहा एसे सोमजोज्रो नालाय आंखौ बिदिनो नुयो आरोना गोलोमफ्रुजोब्बाय आङो ओमफ्राय रिल्स लायै लायै रब्रा फट'नि एसे फायदिनो भिडिअनिफ्राय स्क्रिनशट खालामनो हागोन बिदिनोखा अ माय गड फट' लानि र' फट' थांनो गोनांनि माइखौथ' नायबायानो हाजासे एसे माना फट'बो लानांगोन ना आंहा दा एसे माना होनो हानाय बायदि नोंखौ मबाइलखौ बबाव सोना लाथ'लै आख' फाख' जाबाय दे फट' इदि लाबानो थायो होयो मबाइल ना पास जानाय बानिया रब्रा नों लायदि दे ओमफ्राय लोगोफोर नै माइ नायफैनायावनो दसे रिल्स लानायावनो फट' लानायावनो मोनाबाय आरोना लोगोफोर मानो होनबा फैथाराखैमोनबो नालाय दिनै फैनाय रिल्स लाबाय फट' लाबाय एकदम गोसो बायदिनो ओमफ्राय दा न'आव थांनोसै दैया जि स्राव स्राव होनलायनाय दाबो गबाय दङ ना अखा हानायखाय फैदों नामा दैया देरदों इखिनिया बारा जाबाङाखै ना माहि होमबाबो नैखिनिया जादों नैखिजानाल' बांद्राय जाबाङाखै लिहर नामा गुसु मोनलायदो आयौ फसर माबा थांलायदो आंनिया फैनोसै नामा आङो याव नुबाय गुसुनो खायफा थांसै फैबाय दङ दैया थांसै मोनाबाय न'आव थांसै ओमफ्राय आरो खामानि दंबावो मोननैसो न'आव थांनानै आजादिथ' मोनखाया नालाय बे भिडिअआबो दा मबाइल गोदानावसो एडिटिं खालामनांगौ बेसे गोबावबा जागोन दिनै फार्स्ट लाबाय मबाइल गोदानखौ बिराद खुसि आङो नोंथांमोना खोन्थाहरनो बावनाङा दे दिनैनि भिडिअ क्वालिटिखौ माबायदि नुदों ओमफ्राय एबारनिफ्राय ख्रा ख्रा मोखाङाव मा दं मा गैया नुजोबगोन आरोना सबाय बिमा मोननैखौ जि ख्रा ख्रा नुखादो दानि भिडिअ लानानै नायनायाव दा होमबा बारा पेक बखिबाय थाला न'आव थांसै हर जागोन आं रोसि गावल' जायो सबाय जानो नै लोगोफोर सबाय आया गारिया खारबाय हनै सबाय जानो नै लोगोफोर सबाय बबेनि खाना मुलि फैयो बेयाव होदोंमोन मोसौ जाजोब्बाय ए इदिसो जाबाय होनबा खायसेबाव दिनैसो फोथारनि बुस्थु मोनजादो औ थांसै बेवहाय मा जानोबो होआ होदो